সেইটো আমি ইনগ্ৰেশ্যন কৰিবলৈ হাতত লৈ এইখিনি সময়ত মই আমাৰ টুৰিজম ডিপাৰ্টমেণ্টৰ লগতে আমাৰ মাজত উপস্থিত প্ৰাক্তন এই বাওভঙ্গীৰ লগত জড়িত মই অনুৰোধ জনাইছোঁ বৈকবো বাহাগো লাनो थाखाय खावलायबाय थैंक यू जय बावखुंग्रि ने जय बीटीआर गवर्नमेंट ने जय टूरिज्म डिपार्टमेंट ने जय कल्चरल डिपार्टमेंट ने বাওখুংগ্ৰি উৎসৱ এইবেলি বাওখুংগ্ৰি উৎসৱৰ প্ৰচেছৰ আমি পতাকা উত্তোলনেৰে আমাৰ মূল কাৰ্যসূচী আৰম্ভ কৰিবলৈ লোৱা হৈছে আৰু थैंक यू आरोबाव गुबुन सासे थामहिनबा जोंनि बिटिआर आरोबाव गुबुन सासे इएम दावबाय आरोबाव गुबुन सासे सार जोंनि बिटिसि नि खावलायबाय आरोबाव आथिखालनि जोंनि बिटिआर नि थाखाय गुरै खावलायबाय बे समाव जोंनि गेजेराव खौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय आरोबाव फैबाय দ্বাদশ সংখ্যক বাওখুংগ্ৰি উৎসৱ 2025 जय बावखुंग्रि ने जय बिगानि जय बैसागुनि সকলোকে ৰাইজকো আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কাৰ্যসূচী অনুসৰি আমি আমাৰ থলুৱা ক্ৰীড়াক আগবঢ়াই এক আমাৰ बे समाव बाहागो लानो हानाय जोंनि मानगोनां गुबुन गुबुन बिफाननि आलासि बिथांमोनखौ फारि फारियै बिबार बावनाय हाबाफारियाव आङो बाहागो लानो थाखाय खावलायदों 좀 다고 그러는데 줌 렌즈 비베지 ओवरऑल मोनसे खबर लाखिथ'बाय ओवरऑल मोनसे मिथिबाय आयं जोंनि लामानि गेदेर नालाय आयं आयंआ गेदेरा जोंनिया आयं ग्रेन्ड मास्टार बाइट ले आइए सब